खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 2 अक्ट'बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि दिनै नोंथांनि थाखाय गाज्रि सान देहानि खहा जानो हागौ सांग्रां जानाया मोजां वृष राशि न'खराव दिनै माबा खोथाखौ लानानै नांलायनाय खमलायनाय जानो हागौ गोजोन गैयै थासारि जागोन मिथुन राशि मोजां खामानि मावनानै नोंथाङा दिनै बयनिफ्रायबो मान मोननो हागौ नोंथांनि थाखाय दिनै जोबोद मोजां सान कर्कट राशि नोंथाङा दिनै जायखिजाया खामानियाव सोरनिफ्रायबा गोबां थुलुंगा मोननो हागौ माबा मोनसे खामानिनि थाखाय सिंह राशि दिनैनि सानाव नोंथाङा माबा मोनसे गेदेर बिबान मोननो हागौ मोजां सान कन्या राशि माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोखौ उसुखुथु मोननो हागौ नोंथाङा दिनै गोसो हमथानानै सोलिनाया मोजां तुला राशि मोजां सान दिनै नोंथांनि न'खराव धोन सम्पति फैनायनि मिजिं दं खुसिनि सान वृश्चिक राशि दिनै नोंथांनि आखाइनिफ्राय रां खरसा जानो हागौ गोसो हमथानानै सोलिनाया मोजां धनु राशि साख्रिनि आनजादफोर होनानै दंब्ला दिनै मोजां फिथाइ मोननायनि आसा दं मकर राशि सांग्रां जानाया मोजां दिनै नोंथाङा थगायजानो हागौ थगायजानानै धोन दौलत खहा जानो हागौ कुम्भ राशि धोन दौलत मोननायनि आसा दं न'खराव दिनै धोन फैनायखौ लानानै गोजोन थासारि सोमजिगोन मीन राशि नोंथांनि गोसोआ दिनै खामानिनि फारसेल' थांगोन माबा मोनसे गोदान खामानि मोननानै गोसोआ जोबोद रंजाखांनाय फैगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों।